Good morning, Inu. किधर जा रहे पापा? हैं? किधर जा रहे? Goa. Goa, yeah! There's a lot of colors, I don't know where to go. See a lot of colors. नै रायजोफोर जोङो एसे बे जायगायाव थांनो ओंखारदों। 10 घन्टा 10 घन्टा लागोन 605 kilometers नानिया माबायदि उन्दुगासिनो चलो लेट्स गो Good morning everyone, welcome back to the channel. आसा खालामो नोंथांमोनहा मोजाङैनो दङ नै एसे दाबसे जायगायाव थांनो ओंखारदों टाइमा जाहैबाय 6:25 5:30आवनो ओंखारदोंमोन लोगोखौ नेयै एसे लेट जाबाय दा जोंनि डेस्टिनेशना about 600 kilometers जाहैगोन जोङो एसे गोवायाव थांनो नागिरदों ओमफ्राय सप्ता खनसेसो थाहैगोन जोङो एसे दिवालीनि सुथि लानानै ओंखारबाय ज'नो excited Yes, first time to Goa. Ino किधर पापा गोवा दिले रायजोफोर एसे सालायगोरदिनि ओमफ्राय लोगो मोनफिनगोन नोंथांमोनखौ थांदिनि नै सासे लोगोआ नै आगोलाव थांबाय मालाय बे जाहैबाय नाइस रड दाख्लि नुदोंमोन दां जाय भिडिअखौ दाख्लि भिडिअखौ नायदों बिसोर नुदों जानो हागौ लामाया ओरैबायदि सिद्दाखा बालायलायबाय सालाय टाइमा 8:30 जादों ओरैबायदि सल सिद्दा खिन्थु ओंखारोलै बेबायदि लामायाव जेबो ब्रेकबो गानाङा मानाङा नों ओरैनो थांबाय थानाय 8 घन्टा 7.5 घन्टा दंबावो another 7 hours नानियाथ' नै लागासिनो मालाय ब्रेकफास्टनि थाखाय ओंखारनांसिगोन बुंबायबा र' फैबायलै एसे पेट खालि खालामना फैदोंना बेरायफैनायनि ओंखायनो एसे पेट पुजा खालामनांसिगोन ओरैबायदि विन्डमिल्स बाव दावबायगिरि सफैहां जागासिनो 69 kilometers दंबावो बे लामाजों जुदि थांबाय बायोबा बे NH48 विन्डमिल्स सेर ओरै गासिबो सारा विन्डमिल्स है ना इधर लामायाबो नै ओइखा इनो किधर जा रहे पापा विंडमिल्स देखा कि नहीं आपने शाम की विंडमिल्स देखो ये बीटल ना रे कोई प्लांट्स अरे बड़ी नारियल बिफां नुबाय गोवायाव थांनानै आंनि दाबखौ आरामसे सानफ्रामबो मोनफा मोननै लोंनांसिगोन बा happy at least ऐसे ब्रेक मोनबाय खामानिनिफ्राय Goa is another 404 kilometers सारी घंटा सालायनायनि उनाव नै दासो एसे ब्रेकफास्ट जानो ओंखारदों इनो अभी ब्रेकफास्ट खाएगी मा थोड़ा सा जानानै थांसै एसे बावनो खुनुरुखुम ब्रेकफास्ट जागोनो हाबायलै नै नानिमोना दाबो जागासिनो हाइवेआवसो दङ ओमफ्राय जेला नानिमोन जागौमानि नोंथांमोनहानो मोनसे प्रडाक्ट खोन्थानि आं बे प्रडाक्टखौ हरदों आंनो पि सेफआ बिनि सिङाव दं टयलेट सैनिटाइजार नोंथांमोनहानो देखायनि आं पि सेफआ मोनसे वन अफ द लीडिंग ब्रांड इन हाइजीन प्रोडक्ट्स जुदि नोंथांमोनहा बाहेराफ्राव बेरायहैयोबा दानि सिचुएशनाव एटलिस्ट टयलेट्सफ्राव जेला जिरायहैयो मायो बाहेरानि टयलेट्सफ्रा मैला जायोना बे प्रडाक्टजों नोंथांमोनहा टयलेट सिट्सफोरखौ पाब्लिक टयलेट्स नङाबा हटेलफोरनि टयलेट्सआव जुदि लामाफ्राव ट्राभेल खालामनायाव इउज खालामनांगौ जायोबा नोंथांमोनहा बे स्प्रेखौ बायनो हागोन बे जाहैबाय पि सेफनिफ्राय टयलेट स्प्रे
बे प्रडाक्टखौ नोंथांमोनहा मा खालामनांगौ 25 सेन्टिमिटारनिफ्राय स्प्रे खालामबानो बियो 10 सेकेन्डसनि गेजेराव जेसेबांखि नोंनि टयलेट सीटआव नङाबा डोर हैंडल नब्सफ्राव जर्म्सफोर थायो बेखौ किल खालामो आरोखि बेबायदि मोनथाम फैयो नोंथांमोनहा जुदि बायनो लुगैदोंबा मिन्ट फ्लेवर लावेन्डार ओमफ्राय फ्लोरेल जाय जेखौ मोजां मोनो बेखौ लानो हागोन आरोखि बिनि स्मेलाबो बिराद मोजां ट्राभेल खालामबा नोंथांमोनहा बेखौ आरामसे बेगाव नङाबा नोंनि गारिफ्राव दोननो हागोन ट्राभेल खालामनायनि समाव जाखांबाय नै चलो बे प्रडाक्टखौ नोंथांमोनहा जुदि यूज खालामो पब्लिक टॉयलेट्सफ्राव स्प्रे खालामनानै डिसइनफेक्ट खालामो नोंनि टॉयलेट सीटफोरखौ UTI जानायनि बिराद खम चान्सेस जायो मोस्टलि आं विमेन्सफोरनो रेकमेन्ड खालामगोन जुदि नोंथांमोनहा बायरायाव थाङोबा बेखौ बायनानै लानो हागोन यूज खालामनायबानो जाबाय जुदि बे प्रडाक्टखौ नोंथांमोनहा बायनो लुगैदोंबा आं बिनि लिंकखौ डिस्क्रिप्शनाव होगोन प्लास नैबे कुपन कोडखौ जुदि एप्लाइ खालामोबा बिसिनि वेबसाइटआव नोंथांमोनहा डिस्काउन्ट मोनगोन थोले गोबाव जाबाय थांदिनि चलो चल दे चलते लेट्स गो गोबाव जाबाय जाखांबाय हैं क्या लेट्स गो तूने तो कुछ भी नहीं खाया ओंखाम जाखांबाय लामायाव ओमफ्राय नै दाबो 3 घन्टायानो दंबावो गोजानथारलै हारसिं सालायनायाव एसे दिगदार जानो नागिरो लामायालाय मोजां गाज्रि नङा 3 घन्टा सौहैसिगोन बाथारबाय नानिया नै बेसारा ओंखामबो जायासै बांद्राय जादों बेबो ओंखारफिनबाय मा होनबावनो ओमफ्राय जेसेबांबो जायगाफोर बेरायो नोंथांमोनहा जों शेयार खालामनो नाजागोन नायनोसै बेसेबां शेयार खालामनो हायो ओमफ्राय बेसेबां जास्टिस खालामनो हायो केमेरायाव बिराद गोबावनि उनाव दासो अफिसनिफ्राय ब्रेक मोनबाय एकदम जंगल एरिया बियो नायनोसै गवा हाब्बाय ओमफ्राय गवा चेकपस्टआव कोविडनि मोनसेल' जिनिस चेक खालामगोन नोंथांमोननिफ्राय बे जाहैबाय डाबल ड'ज वैक्सीन जानांगौ जुदि गवायाव फैनोबा नोंथांमोनहा डाबल ड'ज जाथारनांगोन ओमफ्राय सेकेन्ड वैक्सीनेशननिफ्राय एटलिस्ट बेर मिनिमाम 15 डेज जानांगोन आरोखि चले फुल वॉमिटिंग इसका नहीं होता है अभी पहुंच जाएंगे कुछ दिन के बाद ठीक हो जाएगा अभी बीच जाएंगे ना ठीक हो जाएंगे ठीक है अभी कितना यहाँ से 45 मिनट्स ऑन दिखा रहा है चलो लेट्स गो 1 घंटा लो से थांगोन दिनै